Türkiye Birliği Cumhuriyeti Secretary जाबाय नामा? सेक्रेटारि मा बुंखो? मोजां थिखांदे भिडिअखौ। अ जागायानो बायदि थानांगो मेन दरजायाव थानांगो। साबायखर थाबाय। दा गासैबो आंनिखौबो नुनाय बायदि दायो बिरनायखौबो नुनाय बायदि खेबनानै थिखांबा सायाव खार नैखि खारदो नोङो। जागोन र' जागोन र'। गोजाननि थाबनो खारनांगोन आउट। ओरै लानो आकाश ओइखि थांनो ओरै थां ओरै थां आं केमेराखौ हरगोन नोंनो ओइखि थां ओइखि थां ओइखि थां। खांनायनि उनावनो गामि आफादनि आफाद जोंहा आर'ज हान्जाया आर'ज हान्जानिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। दा बे बिथाङा सोरगोआव दंबा सोरगोआव थानायनि जेराव दङ बेयावनो थानायनि जोंखौ आरोबाव गोजौसिम बाथौ धोरोमखौ फोसावनो थाखाय आरो जौगाहोनो थाखाय बोर सारस्रि हरथों।